Cini ini cini pandane acukha Biswarani Amani Arapung Sadaka Mubagra Belai nangkuk mani kok sai kongan sungu lain tangui berem rem ni kok sibisi salah yang ini dohoi tongoni bela thangai 14 tariko जों कमलपुराव थांदोंफोरो बरंगना इए मनिमे देबरमा बाय आं गारि जुदा जुदाबो 9:30 पौने 10 फाइसिं बिनि थानि फन फाइजा तामने फन फाइजा नो ग्रेटर टिप्रोलेन सानने जाकादि पार्टिकुलर कायसा पार्टी बुं खुवांगो पार्टी बुं खुगला करो Omok party by Norok Alliance lagi, Norok Tipralen, Greater Tipralen Maya Kanai, ni Humkiri. Takuro Bukuro, Buini Humkiri Zakma by Jason, Greater Tipralen Yakanai. Ang party ni Bung Kui Shanamusunya, Kubang party ni Netarok. Orang Thailand borok ni kok nawoi, kubun parti ni netarok ni kok nawoi, bayi thang ni di prasarok ni manthai sok thai, saidra tuiti kosokri rukha, tholai tuiti kosokri rukha, sum kosokri oi rohoi manya, apa ni bagoi Greater Tipralen, sung desa klayai bo ya karoi manya sak cungo dabino. Klaim mathangnai tahu niba o dabi সংবিধাননি 2 নম্বর তাই 3 নম্বর ধারা অনুযায়ী সংবিধানের তঙ্গারি ভারতনি সংবিধানের তঙ্গারি মানুষ চুংসারো তাম হুকে চুংয়া কানাই তামে নিবাগে চুংয়া কানাই যেফ্রো দফা কমনের নাই দङ আফুরসে বাই থাংনি হানি বাগै চুং যতনো থানসা বাক্সা হনय মহারাজা প্রদ্যোৎ কিশোর মানিক্যনি याप्री सेवा बाय चुंजत्तरो थानसांखा ओ थानसाओ चुंजत्तरो याप्री सेतो ओ दरावसे सिनि फाइसिंगो सिनि खरकसा येमनि आरो फुंफाय साहारो नर ग्रेटर तिप्रालेन जाकादि इने हुमकी रजागो और हुमकी नि बागै जों तिप्रालेन जाका नाय याकारिया ताखुरां खुरो जों तेबो थान फै फान थमलै याप्री बाक्सा थानसा ख्लायै सिनि दाबिनि बागै याप्री सानाय माने साक जों अजागाव मा दंलाय lain saksa kok sana. Aburo ses ini ni ani samung bisingo. Omokai tamo Jesuk Tripura Regional Party tongni job to Regional Party no National Party by Gudal mani yakulo hangkai National Party by election posamani yakulo rang manai bai thange dabino pogoi thango. Ang Bo party ni kok rono sawi to, tai party ni bung kuya kono cuknai. Rang manmani ya kulo, dofani je sartho tongani, dofani je manthai tongani, abono phaloi, yakaroi kok sayangoi, sorkaro tongoi, siring klayoi, ti prasa dofano phalo. Amoni bagoino, sini Buagra Produt Kishore Maniko Sao Hainai election Sungrang Nangai Orang Ang Jugar Kainan Kainai Hisao Sama Kainai Jugar Sini Buagra election Lorenan Magarang Jugar Kainai Kunu National Party Kanerang Nai Oi Kebai Palzaga Oi Hainai election Greater Tipralen Magai Chung Lorenai Hebo Kushan of Kaja Ini oroni man kanto o parawo o kamuyo borok kisi sapano noroni bising ang bebak ti prasa dokhani boron sanadayo buagra simir anthumaya bo sawo buagra tamsaka angya hanggai ani je সম্পত্তি tongani no phaloi phano ti prasa dokhana muthangani bagoi ang chaitiyok nai Norok ani loge tongni
탄사 박사 똥니 hir사오 जों दाबो बुवाग्रानि बिनि सम्पत्ति फाल्लानि फासिं दे जों नासिङै दंनाय जोङो बुवाग्रानो चुवानाय बे प्रासा दखानाव थांनाय होननाय जोङो आगो गयमा फायनाय अ आगो बुङो जत ति प्रासानो अ मानगातनि पारा रकनि लुकुरकनि बिसिंति ख्लायै अर खनाय दंनाय रकनि जत लुकुरनि बिसिंति ख्लाया कयनानि मुसुङो बे प्रासा दखानाव थांनायनि बागै जतनो जों चुवानायनि होननाय दिनैनि जिमि समाय दानि होननाय आं कबको कबकयो हामबायरुआ विशेषकै दिनैसिनि ककबरक हेके तिप्रासा मीडिया चैनल नि बिसिंतै नरक जे तिनि अर फायै जोंबाय बाक्सा हेके सिनि अरनि जे जॉइनिंग प्रोग्राम नरक जोंबाय बाक्सा गदालै तमन हरैना हामबायरुआ विशेषकै दिनै अबंके मानदाय पुलिनपुर एडिसि एरियानि बचिनि बरम गोनां EM चित्तरंजन देब्रमनि फिल्ड अ जागाव बेलबारि ब्लक गानाव दाग नाम के मांकाता है के विश्व चंद्र कामी नियर TSR कैम्प और जों सैमाका आगे CPIM IPFT खलाई तंनाय र विशेष खाय और जों मानखा 21 फेमिली नि 65 बुटा जों अ जागाव तिनि मानखा बरक साल कलक मारमै गुबुन पार्टी खलाई तंमनि बरक साइमानखा ताबो बुजिखा चिनि महाराष्ट्रनि बिसिंतै जागा जागा नंनो मीडियानि बिसिंतै बरक गोबां मा कक थानायमानफोरा बरक एनालाइज खालाय बरक मानखा जे कुबै कुबैनो जों ताबोले थानचां माने नांखा थानचां खांखे जों दफानो फियाबै माननाय बेनि बिसिंतै जे जों महाराष्ट्रना जों सापर्ट थायनाय होनि बरक जोंनो बुंनि कक बाय सामाने बागै जों बरक मा खालामबाय अबनि बागै आं तिनि हानि हाइ कबक फिरो जों अ जागाव जे तिनि फाइनाय रकनो दिनै फाइनाय रखना जों कुनु दिनो उलसगां हिया महाराष्ट्रनि नेतृत्व महाराष्ट्र कुनु दिनो जों अबहायनो थरैया जत्त बरकनो जोंनो थानसाके तुइ दलै तंनानै हाके जत्तनो थानसा खलाय बरकनो नायकेनि खलायनानै अबनि कबगुं वैसे जों दिनारा बरनि दिनै जों जॉइनिंग प्रोग्राम खलाय दङ अबनि बागै आं कयनाय अबहाय बाकी दिनै नरनो मीडिया चैनलनि बिसिंथिन आं कयनाय बाकी ताबो सारा त्रिपुरा राज्यआव गोबां मा गुबुन पार्टी चिकन संगठन खलाय तंनाय त्रिपुरासानि राजनीति खलाय चिकन मथा खाय तंनाय रनो बनबो आं कबकनाय जों तै जरा करिखा जों तै थानचांया हांका हाका 2026 नि बिसिङाव चिनि आदम सुमारिं हांखाय चिनि बलायखे चिनि सेन्सास खलायमानि जों कम मानि मारियो जों जतन सैमान दङ अबनि बागै मुक्तंमानि एकमात्र लामा चिनि महाराष्ट्रनि नेतृत्व जों ग्रेटर त्रिपुरालैंड सनायमानिया हांखाय जों कुनु तेने त्रिपुरा सारंनाय बानसि जानाय हायके मोथां जाखनाय लामा करै अबन बागैनो जों जतनो नम हायके आबो खायनो जों ब कांग्रेस सासिनाय ब जबाना खलायसिनाय दाखरो बखरो जों अबसे वानसना नांसिनाय त्रिपुरा साराव त्रिपुरा राज्यआव जे समय भारत हा कतर बाय मार जोंगै कैसा भारत हा कतनि अंग राज्यंखा आ जरानि सिमिनो चिनि बिरमान जे खफाय फैमानि चिनि चबा खायनानि आमसकै ऑप्शन बांखा इनि जों चबासि खायसिनिखाय खायबेलिया फंनाय खायगेनो चिनि बोरै खरचारे फाय बुथा जाखा फंनाय खायगेनो चिनि चाराय खरचा गगै बुथा जाखा फंनाय खायगेनो चिनि टैलेंटेड चाराय स्कूल रुनगो थांगै फेल खायर जाखा आमसके चबा बांखा दिनै हामानाना सुदासि चबा मा खायजु काकरो बुखरो हामानाना सुदा चबा मा खायका काजे कक सानायका कक बांमा फियाबा अ कक सासिनि साइड पैसे पाइलांलिया चबा खायनांकेबो आमसके कबांमा अ चबा खायसिनि खायसि पाइलांलिया आबनि बागै चिनि बुबाग्रा जोंनो कायसे सल्युशन जेखा कायसा तिरबायनो शिकार अमसके खायनाय कायसा तिरबायनो जे चिनि जे चबा जे चिनि समस्या कमानि कायसा तिरबानो समाधान नायजा সেই তিরতামো সেই অস্ত্রতামো आबो जों सिना नांनाय जों आबो सिगाङाव
TJS ni आंदोलन बाय ADC मांखा यागुलो दाल बिदाल चिकन चिकन आंचलिक दल बरनि आंदोलन बाय चिकन चिकन कलेज सानमानि मांखा स्कूल कक बरक परिनानि स्टेप मांखा ओमाके काइसे काइसे स्टेप स्टेप के जों आगोखा तामो सबसे चिनि जेन्युइन तामो चिनि जेन्युइन जबा तामो आबंखा टिप्रालेन अथवा ग्रेटर टिप्रालेन अबनो चिनि अस्त्र ini जों ग्रेटर शब्द तानि माथ्रा बाका टिप्रालेनि सोकाङो अबसिनं थाने आं साना मुसु ताखरो बुखरो जों एक समय साउ जिनि एडिसि नि हाजिं कलसाबो जों फातार रहलिया दै थपचाबो जों एडिसि नि फातार रहलिया जिन टिप्रासानि जागानो जों केवनो बागलिया काजै जों अ कक्स साइ दङखाय तामनि बागैला आं आगरतलालै याकार सिनायबा तामनि बागै आं निर्महलै याकार सिनायबा तामनि बागैला आं अ जिरानिया चम्पनगरना याकार सिनायबा अबनि बागैनो जों सानो ग्रेटार टिप्रालेन